뭐가 문제나 만들. 이거 쌉쌉쌉. Đây. Właśnie. बिगुमाफोरा मालिकफोरा ना जाब जाबाय मालिकआ मावनांगौ जाब जाबाय हा ए राजोबाखै दाबो बै राजबाय ना नैबे राबाय एसे नांगौबा नै नै सोरनोबा नांगौबा ओं नंगौ दां नैबेबो सासे मालिक नै मावगासिनो आं दासो मोजां नायफिनबावदों दे बेसे बुरजा लुनांगौ जाखोब्रा 사이즈 नुयो बेखौबो फोरानसै बे दिनै दा बानायजोबनाय ना बे दानि जोब दिनैनि जोब बे माखासे दं ए गैया बे लागायो ना बे लागायसै बेयाव लांसै नैबाव लांसै मुलिफ्राबो नै बेसे गोबाव माबाना हरगौ मिक्स खालामनाया 10 मिनिट मिक्स खालामनांगौ जाबाय बे ओमफ्राय बेखौ माबाया बेयो नैबे हगारनाया बेखौसो बेयाव होयोना मोजां नायखानोसै दं बेखौ सोयो थख' माबा दंखायो नै बारा गोरान जायाना गोरानद्राय जायाना रानस्रावस्राव नुयो ओमफ्राय ए हा इसेबाबो जाया Bizim 잡잡바이. 비고 bizim 잡잡나 거랑 비. 라이에서 말았는데. 왜 잡잡나? 왜 빌렉? 미라나로 파스타는 이쪽이다. 그다음. 알겠습니다. 무슨 면이나? 이거다. 많이 피봤으면 한데. 지금을 만들네. 걔 신나올래? 지금을 만들자. 지금을 만들. 마음은 가다 싶을래. 빠. 어이, mana 되는? 이 mana 되는? mana 되는 á? Đây nữa. Đây nữa xem. Đi xin lấy ra đây một lấy. Nó lấy xe. Đây có đi. Xin đi một lấy nữa. Xin đi một lấy nữa. Xin đi một lấy được. Hả? Apa ini?